Ê, Sơn, hối phải hối đây. Hối phải, mình sẽ tụt ra nha. Nani, dalam kalau nggak sih dong dolar, sampai nani video kalau dendang ya kayak Hello logofer, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि ब्लगावहाय बरायनानै लाबोनाय जाबाय फिन खेबसेबाव ओमफ्राय दिनैहाय नै लोगोफोर आङो फ्लिपकार्टनिफ्राय दाखालि जे आङो मोनसे भिडिअआवहाय होदोंमोन ना गस्ला बिहरदों होननानैहाय फ्लिपकार्टनिफ्राय बेयो दिनै सफैबावबाय जयैनो गासै आं गांब्रै बिहरदोंमोन दाखालि आङो बावदों गांथामल' बिहरदों होननानै दाखालि गांसे सफैबाय दिनैहाय गांथामाबो ज' सफैबाय दाखालि गांसे आलदा सफैबाय आरोखि ना ओमफ्राय दिनैहाय गांथामल'सो सफैदों आङो बेखौनो नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो सानदों नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय आरोखि लोगोसे लोगोफोर आं दा खुलिसिगोन माबोरै सफैदों नोंथाङा नायलांदो आंजोंहाय खुलिनोसै आं लोगोफोरनै खुलिनायखौ स्टार्ट खालामनोसै फार्स्टआवनो नैबेखौ खुलिग्रोनोसै आरो बेखौ खुलिग्रोनोसै नै लोगोफोर फार्स्टआवनो दाखालिनिथ' मोजाङानो सफैदों क्वालिटिया लोगोफोर ओमफ्राय एबारनो मा जायो नायनोसै र' बेबायदि लोगोफोर बियो बेबो मोजाङानो बरिया बिदि लोगोफोर मोखांजों बेबायदि सादोर गैया बेना पेन्टजों कुर्ताजों आरोखि ना बेबायदि दंलायलायो बेबायदि एसे माबा सुना होलायदों नै बेस थिगैनो दं फुरा कटन आं कटनखौनो मोजां मोनखायो गाननो मोजां गुरै गुसु मोजां जागोन बियो मोजाङानो सफैदों लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट मोनसे खेवबावनोसै आङो खुलिगासिनो दंबाय लोगोफोर वाव बेखौथ' मोजां मोनखाबाय आङो ओरैनो नै लोगोफोर बेबायदि दङ बियो आखाइ गोलाव आखियानो आखाइयावबो बेबायदि दंलायलायो ओमफ्राय नैबेहाय एसे डिजाइन खालामनाय दङ नैखौ नैबावबो एसे डिजाइन दंलायलायो दे बेबायदि आरोखि ना ओमफ्राय बेना जोमग्रा दं दाखालिनाबो जोमग्रा गोनांमोन ओमफ्राय बेबो जोमग्रा गोनां मोनसे आरो जोमग्रा दं जोमग्रा दं बेबो लोगोफोर जि गुवारखा जोमग्राया फेना सिम्पोलनो नैबेवहाय लेस सुना होनाय दं आरोखि ना बिदि थिगैनो दं बेबो बरिया लोगोफोर आं बिराद मोजां मोनखाबाय बरिया गाननोसो लुबैलायलांबाय आं बेबो मोजां लोगोफोर
गासिबो मोजां गोजा दाखालिबो मोजां बे मोननैयाबो मोजां ओमफ्राय दं मोनसे दंबावो लास्ट बेखौ नायनोसै Ê, Sơn Hối phải hối đây Hối đi phải, mình sẽ tụt ra đây Nani, dalam खालामगासिनो दं दरजा थांफैनानै भिडिअ खालामदों आङो ओंखायनो मा बेलाय आं खिलिनानै नायबाय ओरै फै नोंबो नायनो थाखाय आं भिडिअ खालामदोंमोन आं ओरैहाय दरजा फांथेनानै भिडिअ खालामदों ना बेखौ टक टक खालामफैबाय थादों बेयाव ओरै फैनो जादों आं दरजा मोनफिनदों फै थाङामोन नोंलाय आबैनि रुमाव बेबायदिनो दङमोन बियो नै ओमफ्राय बेयो बेबायदि लोगोफोर बरिया बेबो लोगोफोरनि मोजांथार मोजां सहैदों बेहा बेबायदि नै दा हा गगा मोनदोंहाय आङो लोगोफोर मोनथुङा गगा मोननानै थोन थोन जादों आंहा दामानि अखा हादों दा गुसुनो गगासो मोनदों लोगो आंहा गोलोम बोथोरावनो मोजांथार देनां गानबा नुसिगोन लोगोफोर आं दा गाननानै दिन्थिला गानबा नुसिगोन आं गानबा मालाबा ब्लग खालामहागोन बिदि गस्ला गोदान गाननानै कुर्ता गोदान गाननानै बहाबा थांनाय जाबा माबानि नुयो गानबा नुसिगोन आरोखि ना आं गासिखौबो मोजां मोनजोबदों लोगोफोर गासिबो मोजां गोजा क्वालिटिया ओमफ्राय प्राइसखौहाय खिन्थानो बावबाय आं बेसेबां मोनथाय बावबाय आङो माखासेया 700 मोन नामा ओमफ्राय अबेबा मोनसेया 500 मोन नामा आं खिन्थानो रोङाखिसै बावबाय जिखुनु जा मोजां गोजा आरोखि ना क्वालिटिया बिराद मोजां गोजा